क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय काजिगाव SNB स्टेडियामाव दिनै आइजोफोरनि जोबथि सानाव जोलुर बादायलायनाया क'क्राझार साइ FC आरो फाटगाव एभालान्स FC जों गेलेनाया जायो। बे जोलुर गेलेनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो 1 नं बतझरनि MCLA मनमोन ब्रह्म बिथाङा लोगोसे बाहागो लाबावो आगु बतझरनि एक्स MCLA जतीन्द्रनाथ ब्रह्म बिथांजों लोगोसे ओनसोलारि गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लाफैयो। जोलुरनि जोबथा गेलेनाय सानसिम बतझर जोलुर क्लाबा खेला सामलायो बिथां नेहाथारि ट्रेभेन सांमाजों लोगोसे लेङाइ आफादगिरि अंकुर ब्रह्म आरो गोबां मावसोम सोद्रोमाफोरा। बे गेलेनायाव गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि मोसानाय हारिमु दिन्थिनायजों गासै 5,000सो हौवा हिन्जाव नायगिरिफोरा नायफैदों। मोन्नैबो हानजाया जोबोद मोजां गेलेदोंब्लाबो 4 गलाव देरहानाय मासिखौ मोननो हायो क'क्राझार साइ FCआ। लोगोसे साबसिन गेलेगिरि हिसाबै बान्था मोननो हायो माइदांस्रि बर'आ। मख'नो गोनांदि नेशनेल गेलेनो हानाय अपुर्न नार्जारीजों लोगोसे बतझरनि सागरफेना गामिनि आजलि ब्रह्मआबो सासे आसामनि टीमजों जानानै नेशनेल गेलेग्रा आइजो। दिनैबो क'क्राझार साइजों जयै गेलेनायखौ नुनो मोननाय जादों। बे आइजोफोरनि जोलुर बादायलायनायाव बाहागो लानानै 1 नं बतझर बियाबनि MCLA मानगोनां मनमोन ब्रह्म बिथाङा गावनि बेसेनगोसा बिबुंथियाव आइजोफोरनि जोलुर बादायलायनायनि सायाव जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। बतझर जोलुर क्लाबनि बानजायनायावहाय सानथामनि हाबाफारि लानानै आइजोफोरनि जोलुर बादायलायनाया जोंनि जोबथि सान बा फाइनाल गेलेनाया दिनै जागासिनो दं। मा बुंगोन बे समाव? जोबोद मोजां उद्यक्ता बिथांमोनहा जे आखायाव लादों हिन्जावफोरनि थाखायबो मोनसे फुटबल बादायलायनाय जि प्रथमबार बतझराव उद्यापन खालामदों हाबाफारि लादों बेयो जोबोद गोजोनथाव। जोंनि आइजो माहारिनि फुटबलखौ नायनो सारा बतझरनिफ्रायनो लैहोर मानसिफ्रा सुबुं अनजिमाफ्रा बाहाय एकत्रित जादों। बे खेलाया जाबाय थानांगौ प्रत्येक बोसोराव, एबारल' नङा प्रत्येक बोसोराव जाबाय थानांगौ। जोंनि हिन्जावफोरखौ कनफिडेन्ट बिल्ड खालामगोन। दा आङो मिजिंथियो बे बतझर फुटबल क्लाबा फैगौ दिनाव आरोबाव मुंदांखा फुटबल क्लाब जानो हागोन बेखौ आं मिजिंथियो। बायद' बतझरावबो जोलुर गेलेग्रा आइजोफोर ओंखारबाय, नाथाय बतझरावहाय मोनसे जोलुरनि टीम गैया। मा बुंगोन बे समाव? जानांगौ गैयामोन आनफर्चुनेट। जोंनि बतझरनिफ्रायनो एसे आगोल नेशनेल टीमाव गेलेहैनाय सासे आइजो ओंखारदों आजलि ब्रह्म। दा फैगौ दिनाव बे बादायलायनायजों जोङो आरोबाव जोंनि बतझरनिफ्राय आरो फुटबल गेलेनो गोरों गोख्रों माखासे आइजोखौ जों दिहुनबावनो हागोन। टेलेन्टखौ जोङो रायजोनि गेजेराव जों लाबोबावनो हागोन बेखौनो आं मिजिंथियो। बतझर हालामनि उन्दै लाइमोनफोरखौ मा खावलायगोन बायद' बे जोलुर गेलेनायनि बागै? जोलुराथ' बिराद मोजां एक्टिभिटि स्पर्ट्स, वर्ल्ड फेमास स्पर्ट्स। बेखौ दिन्थिफुंनो बा निस्सय बे खेलानि जरियतेनो बे फैगौ उन्दै गथ'फ्रा फैगौ दिनाव बे फुटबलनि प्रति रासिन उत्साहित जागोन आरो गेलेनायाव पार्टिसिपेट खालामगोन। महिला फुटबल যিখন হৈ গ'ল বতঝৰ ফুটবল ক্লাবৰ দ্বাৰা আয়োজিত আৰু বতঝৰ জিলা ক্ৰীড়া সন্থাৰ সহযোগত আয়োজিত হোৱা বতঝৰ মহিলা ফুটবল টুৰ্ণামেণ্টৰ আজি অন্তিম তথা ফাইনেল খেলখন হৈ গ'ল। এই ফাইনেল খেলত ক'ক্ৰাঝাৰ চাই দলে এভালান্স স্পৰ্টছ ক্লাব ফাটগাঁৱৰ বিৰুদ্ধে 4-0 গ'লত জয়লাভ কৰে। কিমানটা দল অংশগ্ৰহণ কৰে? দল আমি 4টা দল আমন্ত্ৰিত কৰিছোঁ। সুন্দৰভাৱে 4টা দলে ইয়াত খেল প্ৰদৰ্শন কৰিলে আৰু ৰাইজে খুব ভাল পাইছে। 4টা দল আৰু প্ৰাইজ মানি কিবা আছে? প্ৰাইজ মানি হিচাপে আমি ইমান বেছি কৰা নাই, যিহেতু এইটো প্ৰফেশ্যনেল গেম হয়। গতিকে প্ৰাইজ মানি হিচাপে আমি বিজয়ী দলক 10,000 টকা লগতে ট্ৰফি আৰু পৰাজয়ী দলক 7,000 টকা তাৰ লগতে এখন ট্ৰফি। আপোনালোকৰ যিটো পদক্ষেপ এই পদক্ষেপ আমাৰ খেলুৱৈসকলক উৎসাহিত কৰিব নেকি? এই খেলৰ দ্বাৰাই আমি বতঝৰত যিমান ভিতৰৰ গাঁও আছে নিশ্চয় সকলোৱে জানে যে বতঝৰত খুব ভাল খেলুৱৈ আছে। এই ভাল খেলুৱৈবিলাকক
আমি যাতে মঞ্চত আনি পেলাই অদূৰ ভৱিষ্যতত যাতে এজন ভাল খেলুৱৈ যাতে আমি বনাব পাৰোঁ তাৰ সেই উদ্দেশ্যৰে আমি খেলখন পাতিছোঁ আৰু নিশ্চয় আমাৰ পৰ্বতজৰাত আমি যিটো পদক্ষেপ লৈছোঁ সেইটো ছাকচেছ হ'ব। থেংক ইউ।